हेल' गाइस जोंहा नै हाबा जाफैदों नै लोगोफोरा मेरला हिन्जाव गोदानखौ नायदो दा माबायदि ससेबाबो ना एबारावनो लास्ट बायदि मोनबाय ना हाबाखौ लास्ट जासिगोन खोमा एबारावनो गाइस अब्लाबो नायलांदो आरो दङ एलाय मेरला मानसि दं नायलांबाय था दा हिन्जाव गोदानखौ देखायगोन सफैबाय जों खाथियावनो मानसि साइसखौबो देखायब्रा ओमफ्राय नांलाना ओंखाम जानोसै नै दाउ नांगौ दाउआ बे लोगोआ दाउसो जायोनो ओंखायनो नैबे बियो अमा फेभरेट बे आसारखौ मानो होलांदों आंनो दैया दंलाय जोंना दैया संख्रि बानलु लालाय मोनबाय नै एबार आनरदौ नै दाउआ बयलार नोंनि आसार लोङाखै दासो मोनदों जाया होननाय खोनादों अमाया मोनसे जाबाय नेनो हाला जादो दे दिनै बुरा जाखावनोसै एबारावनो लास्ट नालाय हाबाया बेनिफ्राय मोनजाला एबार माइसो गायनांसिगोन सान्दुङाव गाइस नायलांबाय था नै जागासिनो बेदर हरदों नों अरलाय देलाय अरनानै देखाय जाखांनानै ओंखारबाय नै ओंखाम जाखांनानै ओमफ्राय एसे साइडआव मोसाबोबायबो आरो खनायाव दाहाय नुगोन मोसानायखौ ओरैनो ओरै डेन्स होलाबायदों ओरै आदा मोसालाबावसै जोङो जानायावनो जानाय जानाय ओइ फैनोखौ नुवाखै नै बेखौ नुवाखै लोगो आंना नैबेनो जा मोजां मोनो आं बेखौ बेबो आंखौ जा मोजां मोनो आंबो जा मोजां मोनो जों हाबा जानाय From Shimaru Filmi Gani. Danaba, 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 ang kontrol sa layo.